दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आरो हांख्रायनाय बायदि जिहेथु जोङो बे 6 दानाव जि बिसायख'थि आय'गा थांनाय 1 जानुवारिनिफ्राय आसामनि बिधान सभा आरो लक सभा दाफामनायनि जे खामानि मावदों, बेखौ नोजोर बोनानै 7 जानुवारि 2023आवनो गासै माहारियारि आफाद राजखान्थि गौथुमफोरखौ जों हांख्रायदोंमोन काजलगाव चिराङाव, आरो बेयाव सावरायनाय जादों। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा सुप्रिम कर्ट अफ इण्डियायाव 3 एप्रिल 2023आव जोङो रिट पिटिसन इन्टारलिकेटरि एप्लिकेसन जों फाइल खालामदों, आरो बे रिट पिटिसन बायदियै 11 जुलाइ आरो 2 मेआव हियारिं जादों, आर्गुमेन्ट जादों, आरो भारतनि बिसायख'थि आय'ग इलेक्सन कमिसन अफ इण्डिया आसाम सरकार भारत सरकारखौ पार्टी रेसपन्डेन्ट पार्टी खालामनानै बिथांमोननो नटिस अर्डार जारि खालामदों जे बिनि सायाव कमिसन भारत सरकार आसाम सरकारा सुप्रिम कर्टआव फैनानै बिनि सायाव गावबा गावनि रिप्रेजेन्टेसनखौ होनांगौ, आरो बे नटिसखौ बिथांमोना मोनदों। आरो दिनै 20 तारिख जुन बे द्राफ्ट खसराया दिनै ओंखारबाय, आरो ओंखारनायनि उनाव जों नुबाय जे जों दाबि होनाय क'क्राझार लकसभा समस्थिखौ ST लाखिनांगौ, BTRआव समस्थिखौ बांहोनांगौ। दिनै 15था समस्ति जों मोननो हादों। बे मोननै जि जोंनि दाबिमोन बेखौ कमिसना मानिना लानायनि थाखाय जों कमिसनखौ धन्यबाद बावदों। फारसेथिं जोङो दाबिनाय बायदि उदालगुरि लकसभा समस्थिखौ जोंखौ बन्सित खालामदों, बेखौ बिथांमोना दरं लकसभा मुं होनानै BTR आरो नन BTR दाजाबनानै समस्ति दादों लकसभा, बेखौ जों मानिनानै लायाखै, आरो दिनै जों स्ट्रंलि बेखौ रिएक्सन खालामदों। BTRआव 6था बिधान सभा समस्थिखौ ST reserve खालामदों, खिन्थु जों दाबि होदोंमोन जे बे 10था जानांगौ, बेयो बांनांगौ, खिन्थु आसामाव गोबां ST reservation खालामनाय जादों, BTRआव बांहोआखै। बिनि सायावबो जों खुद्रिनाय आरो दुखु मोननाय आरो बेखौ जोङो रिएक्सनखौ होदों। फारसेथिं आसामनि गुबुन गुबुन समस्ति गहपुर, सतिया, ढेकियाजुलि, जोंहा दिफु बा मरिगाव बा गुबुन गुबुन माने बिधान सभा समस्तियाव बर'खौ बोफ्लेनानै बर'खौ माइनरिटि खालामनानै माने जोंनि जि राजनितिक अधिकार जोंनि जि प्रभुत्वखौ माने बेखौ माने डेमेज खालामनानै बिथांमोना भाग भाग गुबुन गुबुन समस्तियाव राननानै होदों। बिनि थाखायबो जोङो स्ट्रंलि रिएक्सन खालामदों, आरो बे गासैबोखौबो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै बर'नि माहारियारि आफादफोर बर' थुनलाइ आफाद, आबोफ, हारिमु आफाद, college teacher association, primary teacher association, ex NDB forum आरो जेसेबां दङ मोन 13 माने माहारियारि आफादफोर, आरो लोगोसेनो बर'नि BTRनि मैखोम पलिटिकेल रिजनेल जे पार्टि दङ UPPL आरो BPF, बिनि मिरुनि गासैबो दैदेनगिरि जायफोर बिथांमोना रिप्रेजेन्टेसन हिसाबै फैदों बिथांमोना दिनै बाहागो लादों। आरो जोंनि जि मोनसे दाबि दङमोन, जोंनि जि मोनसे एजेन्डा दङमोन, माहारिबाद, माहारिनि थामोन्था रैखाथि, राजखान्थियारि जि मोनथाय, BTRनि राजखान्थियारि जि सिक्स सिडुलनि जि स्टेटास, जि मर्यादा, संबिधानिक जि अधिकार बेखौ स्टेटास क' लाखिनांगौ, आरो BTRआवनो मोननै पार्लियामेन्टारि समस्ति दानांगौ, बे गासैबो बाथ्राफोरखौ दिनै जोङो प्लेस खालामदों। आरो गासैबो माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टिनि मोनसे आवाज, मोनसे सिद्धान्त, मोनसे डिसिसन, बयबो जातियताबादनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामनो आरो जातियताबादनि थाखाय इउनाइटेडलि फाइट खालामनो थाखाय दिनै माहारियारि आफाद पलिटिकेल पार्टि बयबो एखे सिद्धान्त एखे आवाज दिनै दैखांदों, आरो बेखौ जोङो गोजोननाय मोनदों आरो बेखौ जों welcome खालामदों। दा बेखायनो दिनै जोङो बेयाव गासैनिबो नुजाथिनायाव हांख्रायनायाव जिखिनि डिसिसन लाबाय, बे डिसिसनखौ जोङो 11 तारिखआव इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो 11टा बाजियाव आसामनि स्टेट इलेक्सन कमिसननि गेजेरजों भारतनि इलेक्सन कमिसन अफ इण्डियानो जों मेम'रेन्डाम हरगोन। आरो जोंनि मुल दाबिया जाबाय जे उदालगुरिखौ लकसभा दानांगौ, क' टार्मिनास मोनद' बिधान सभा समस्तिखौ लानानै उदालगुरि लकसभा, 2 नम्बराव ST समस्तिखौ BTRआव बारायनांगौ आरो रिजार्भेसनखौ बारायनांगौ, आरो थामथियाव जाबाय आसामनि समस्तिफोराव बोफ्लेनानै बायफ्ले होनानै बेखौ माने डिसरिगार्ड खालामनाय, डिसमेन्टेल खालामनायखौ गथा दोननानै जोंनि राजनितिक भबिसतखौ जोङो थिग खालामनांगौ। आरो बेखायनो जोङो बुंदों जे BAC accord, BTC accord, BTR accord, आरो फारसेथिं एबसुनि बड'फानि जि सोमावसारनाय 6 बोसोरनि BLT आन्दलन, NDB आन्दलन, बे गासैनिबो जि जोंनि सेक्रिफाइस, जोंनि मुंख्लंनि जि बेसेनखौ बिथा खालामनानै राजनितिक भबिसतखौ जोङो थिग खालामनांगोन। खारन बियो इलेक्सन कमिसन अफ इण्डियानि जि प्रसेस, बे जाबाय मोनसे कनस्टिटिउसनेल डेम'क्रेटिक मोनसे प्रसेस। आरो बेयाव बयबो जोंनि प्रिन्सिपाल, जोंनि प्रफेसार, जोंनि इन्टेलेक्सुयेल्स बिथांमोना दिनै बाहागो लादों। खारन बे कनस्टिटिउसनेल प्रभिजनखौ जोङो मोननांगोन आरो राजनैतिक भाबै जों जिहेतु जोङो जुदि अधिकारखौ मोनाब्ला जोंनि बर' हारिनि भबिसतआ, सोरबाया आहमनि माने भबिसतनि बाथ्रा सानदों, सोरबा आसामनि असमिया खिलन्जियानि बाथ्रा बुंदों, बर'नि अधिकारनि, बर'नि राजनैतिक भबिसतनि, बर'नि पलिटिकेल राइट्स एन्ड प्रिभिलेजनि सेल्फ डिटारमिनेसननि थाखाय बड'लेण्ड आन्दलन जादोंमोन, बिनि भबिसतनि बाथ्राखौ जों बयबो साननांगोन। आरो बे बाथ्राखौनो बयबो आबेगिक भाबै खोब लजिकेलि, खोब आर्गुमेन्ट आरो खोब जोंनि जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेजनि बाथ्राखौ बयबो प्लेस खालामदों। आरो बेखौनो बिथा खालामनानै एबसुआ बयनिबो मददजों जइन्ट मेम'रेन्डाम जों होगोन, आलादा आलादा बै मेम'रेन्डाम होगोन। आरो जिखि जेराव मेम'रेन्डाम होआ मानो मोनसेल' स्पिरिट जागोन। आरो बे बाथ्राखौबो जों दिनै आपिल खालामदों जे डिलिमिटेसनखौ लानानै जोंनि गेजेराव जाहाथे बाद बिबाद थाया, जोंनि गेजेराव जाहाथे हाब्रु सारलायनाय जाया, जोंनि गेजेराव सोरखौबा सोरखौबा जाहाथे बेबायदि रायलायलायनाय नांलाय खमलाया जाहाथे दिनैनिफ्राय फैया। आरो बेखायनो जोङो जातिनि सार्थआव माने अलखदनि समाव खौसे जानायनि जि मोनसे नेरसोन दिनै जों बेखौ बेयाव मोननो हादों। आरो खौसेथिखौ बिथा खालामनानैनो गासैबो पलिटिकेल सार्थखौ मोनसे जायगायाव दोनथ'नानै दिनै बयबो जातिनि सार्थआव दिनै गसंनायखौ जोङो गोजोननाय मोनदों। दा आङो गासै बर' माहारिखौ बे खौसेथिनि जि मोनसे प्रसेस बेयाव बयखौ बाहागो लानो खावलायबाय। जायफोर आफादफोरा दिनै बाहागो लाबाय बयखौबो आङो धन्यबाद जासिदों।